दिनै जोंनि गरेस्वर हाई सेकेन्डारि फिल्डआव लाइमोनफोरखौ लानानै स्किल ट्रेनिंनि फिटनेसखौ नायनाय जादों आरो बेवहाय गोबां इयुथ आरो आइजोफोराबो फैदों बिथांमोननि माने बडि टेस्टखौ नायदों आरो बिथांमोननि क्वालिफिकेशन आरो डकुमेन्ट्सखौ भेरिफाइ खालामगासिनो दङ गोबां गथ'फोरानो बेवहाय नुजानो फैनो हादों आरो बेनिखाय बयनिसिमबो साबायखर बावहरदो बिथांमोना जि लाइमोनफोरनि इयुथ एमप्लयमेन्टखौ लानानै बिथांमोना जि एवारनेस बायदि जादों बेखौ लानानै गथ'फोरा जेरैबायदि ओंखारबोदों बेखौ नुनानै जों गोजोननाय मोनदों मानो होनोब्ला बिटिआर सरकारनि सायाव बिथांमोना फोथायनाय लाखिनानै जोंनि बिटिआर सरकारा जेरैबायदि इयुथखौ एमप्लयमेन्ट होनायनि खोथा बुंदों बेबायदिनो बिथांमोना ओंखारनानै इडुकेसन क्वालिफिकेशनखौ गावनि जि टेलेन्ट बेफोरखौ देखायनायनि गेजेरजों दा दिनै बडिखौ टेस्ट खालामनायनि गेजेरजों बिथांमोनखौ ट्रेनिं होनाय जागोन आरो जाय बिथांमोना रिटेन टेस्ट आरो एग्जामाव पास जागोन आरो सब फिजिकेल टेस्टफोरा जाखांनायनि उनाव बिथांमोना सेलेक्सन जालांगोन आरो बिनिफ्रायनो बिथांमोना एमप्लयमेन्ट हिसाबै साख्रिखौ बिथांमोना मोननो हागोन दिनैथ' गोबां गथ'फोरानो फैदो दिनै जोबथ'आबा आरो गाबोनबो जागोन आरो जाय बिथांमोना सेलेक्सन जायो दिनैनि बे फिजिकेल टेस्टआव बेवहाय टेस्टआव पास जानायफोरा गाबोन समफोरनि गेजेराव बिथांमोनाबो माने ट्रेनिंखौ होग्रोगोन आरो बे ट्रेनिंनि गेजेरजों रिटेन टेस्ट एग्जामनि थाखाय माबायदि प्रिपेरेसन खालामनांगौ आरो एग्जामाव जिरायनो थाखाय जेरैबायदि बिथांमोना प्रिपेरेसन मोनसे खालामनांगौ उन समफोराव माबायदि बिथांमोना आरो आवगायलांनो हायो बिनि सायाव ट्रेनिं होनाय जागोन आरो बे ट्रेनिंनि कारनैनो दा दिनै मानसिफोरखौ सायख'नाय जाबाय थादों बेवहाय नुजाथिफैनायनि गेजेरजोंथ' जोङो 1100 नुदों आरो बिनि गेजेरजों फर्मखौ बयबो मोनथ'वाखै आरो लागासिनो दङ आरो गाबोनबो जाबावगोन बिटिआरनि चिफ सार लोगोसे गोबां जोंनि बिटिआरआव मावफुंगिरि बिथांमोनखौ साबायखर बावहरग्रोबाय मानो होनबा दिनै जों जिबायदि थासारिखौ नुनो मोनदों गोसोआव गोजोननाय फैदो जे जोंनि लाइमोनफोरनि थाखाय गोबां साननानै दिनै फ्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंखौ बहायनायनि थाखाय मानो होनबा जोंनि लाइमोनफोरा गोबां बेकार जाना दङमोन होनना साननानै लानांगोन दिनै जों ट्रेनिं होनो हानायाव गोबां लाइमोनफोरा गाव गावनि फिजिकेल लोगोसे एडुकेसनखौबो साबसिननिफ्राय साबसिन खालामनो हागोन बिनि थाखाय मावफुंगिरि बिथांमोनखौ साबायखर बावगोन लोगोसे आरो जोंनि आइजोनिफ्रायबो साफा सानै फैदों जों साननानै मोनदों जे आइजोफोराबो गोबां ट्रेनिंखौ लानानै इयुनाव माने साक्सेसखौ जानो हागोन होननानै बेखायनो दिनै जि फ्रि रिक्रुटमेन्ट सेन्टार जोंनि गरेस्वराव आरो तामुलपुर कमरिकाटायाव बहायदों बिनि थाखाय जों गोबां माने साबायखर बावनानै खुसिबो जों फोरमायदों आरो दिनै निउसनि गेजेरजोंनो बेखिनिखौनो बुंनानै आंनि बुंनायखौ फोजोबनाय जाबाय दिनै नैबे गरेस्वर सार्कलनि आन्डाराव जिखिनि एरिया सुक्लाय सेरफां नावकाटा एफाले रङिया साइडनिफ्रायबो फैबाय थानाय जि रिक्रुटमेन्ट फर्स जेरैबायदि आर्मि सिआरपिएफ पुलिस जिखुनु माने पारामिलिटारियाव फिटनेस जानो थाखाय फिट जानो थाखाय बेयाव माने जोंनि जि फैबाय थानाय जि जुबसान जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जिखिनि माखासे माने दिनै जायफोरा बेयाव माने सार्भिस मावनो थाखाय थांनो थाखाय जायफ्रा माने गोसो गुदुं बिथांमोन लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै नैयाव माने दिनै बिटिआर माने सुक्तिनि जि मोनसे एग्रिमेन्ट बे एग्रिमेन्टनि थ्रुयै जि मोनसे रिक्रुटमेन्ट लागोन फैबाय थानाय समाव दा बेयाव फिट जानो थाखाय जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जाहाथे बेयाव फिट जानो हायो बेयाव माने प्रिपेरेसन माने खालामनो थाखाय माने बेयाव दिनै फिजिकेल फिटनेसनि मोनसे माने दिनै माने प्रग्राम लादों आरो बेयाव जों नुनो मोन्दों दिनै गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जायफोरा दिनै गोसो गुदुं जायफोरा बे माने पारामिलिटारियाव जायफोरा हाबनो गोसो साख्रि मावनो गोसो बे लाइमोन बिथांमोना दिनै गोबां बाहागो लादों दिनै बेयाव मोनसे जोंनि थाखाय बेयो मोनसे सोब माने जोंनि थाखाय माने मोजां मोनसे दिनै इसारा आरो नंगौ सिगांफ्राव बेबायदि जेबो उद्योग लानाय जायाखैमोन दा दिनै बेनि फारसे गोसो गुदुं खालामनाय लोगो लोगोनो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर जायफोरा ओरैनो थानाय माने दिनै बिनायसाफोर बिथांमोना दिनै माने आग्रह जानानै फैदों आरो
खोब गोसो गुदुं जादों आरो गोबां माने लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरानो बिनि थाखाय माने कन्टिनिउ जि मोनसे गावखौ फिट खालामनो थाखाय जे फिल्डफ्राव जि मोनसे माने गावखौ माने साखाफारा खालामनो जि मोनसे फिटनेस ट्रेनिं लाबाय थानाय गावबा गावनो मोनसे गोसो गुदुं जानानै माने फिल्डफ्राव एक्सारसाइज खालामबाय थानायफोरखौ जों नुनो मोन्दों आरो दिनै बे लेखायनो दिनै माने बेयाव माने जोंनि फिजिकेल जोंनि फिटनेस बेयाव गोबां माने लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बाहागो लादों आरो फैबाय थानाय समाव जों आसा खालामदों जे बिनि गेजेरजों जोंनि गोबां माने जि माने बेकाराव थानाय जे सेंग्रा सिख्लाफोर ओरैनो थानाय जे सेंग्रा सिख्लाफोर बिथांमोना गोबां माने बेयाव माने साख्रि बाख्रि मावनानै माने जोंनि जि मोनसे मा होनना बुङो बेखौ साख्रि माने मोनैनि जि मोनसे जेंना बे जेंनाया सुस्रांजागोन होननानै जों आसा खालामदों। হয় নমস্কাৰ BTR চুক্তি মতে আজি মানে আমাৰ যিখিনি ইউথ মানে ইয়াত সজাগতা বা আৰু লগতে ইউথখিনি আগবাঢ়ি আহিছে ইয়াত প্ৰশিক্ষণৰ ক্ষেত্ৰত আমাৰ আগতীয়াকৈ কিছু ইয়াতে মানে নিজৰ যিটো ফিটনেছ ইয়াত টেষ্ট মানে কিছুমান লোৱা হৈছে ইয়াত যাতে মানে ল'ৰা ছোৱালীখিনিৰ মানে কি হয় আগ্ৰহ হয় প্ৰশাসনৰ বিভাগত যাবলৈ মানে আগ্ৰহ হয় তাৰে ক্ষেত্ৰত গড়চৰত মানে ইয়াতে বহুতখিনি ইয়াত আহিছে মুহুৰীপাৰা শুক্লেশ্বৰ চাৰফাং গড়চৰৰ পৰাই বহু ল'ৰা ছোৱালীখিনি ইয়াতে মানে কি হয় একগোট হৈছে আৰু লগতে সুন্দৰ এটা মানে পদক্ষেপ লৈছে ইয়াতে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাও আছে ইয়াতে মানে UPPLৰ কৰ্মকৰ্তাও আছে ইয়াত সম্পূৰ্ণ জড়িত হৈ ল'ৰা ছোৱালীখিনিক এটা মানে আগ্ৰহ আনিবৰ বাবে মানে প্ৰশাসনত মানে আগতীয়াকৈ মানে নিজৰ যিটো মানে ফিটনেছ ইয়াত বঢ়াবলৈ নিজৰ মানে ট্ৰেইনিং যিটো ল'বলৈ ইয়াতে মানে আগ্ৰহী হৈছে আৰু সকলো গোট হৈছে ইয়াত আগতীয়াকৈ কিছুমান প্ৰশিক্ষক মানে ইয়াত মাতিছে যিসকল মানে পুলিচ বিভাগৰ বা CRP বা আৰ্মি বিভাগৰ মানে এক্স ৰিটায়াৰ তেখেতসকলে আহিছে আৰু তেখেতসকলে জোখমাখ ইয়াত